वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल तुरुन अफिशियल ब्लग चैनल खनसे बरायग्रोनाय जाबाय लोगोफोर नैबे बिथांखौ नोंथांमोना सिनायखायो खोमा जोङो कमेडि नं 1 बानायखांबाय दा कमेडि नं 2 आव बिथाङा मोसाना देखायगोन नायलांदो मारै मोसायो बिथाङा मोसानोबो रोंगौ मिस्टार करन राजा बसुमतारी नायलांदो भिडिअखौ जायलायालाय न'आव दंना गैयालै गोसोखांसोदो माबा बिनि थाखायनो खानाय स्ट्रेट बोना फैबाय आङो गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं उय गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं आं खिफि गुबुलायनाय बुजाब्लाबो आं खिबुलायनाय रायजाब्लाबो नों जायलिखौ मोजां मोनखायो गोरबो खनायाव मा दं नों जायलिया दं गोरबो खनायाव मा दं नों नेवलि अ सरि नों जायलिया दं आहाय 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 गारि लय जाम सिलङै आयो बिबि तयो जाबि लोगोते Too many thoughts on my mind, I can't sleep at night, so I just keep writing. I don't need no help, I don't need opinions, so don't waste my time then. I just been living online, my city don't show me no love and that's fine. आयो बिबि तयो जाबि लोगोते पानी जम्पिंग करिबि ओइ लय लय आमी तुम्हारे ভালোবাসি ओइ टैक्सी गारि लय जाम सिलङै गोसोखाखौथ' साउथ इण्डियायावसो नुनो मोन्दोंमोन आं तुरुन मा जाबावगोनलै दिनैलाय मदाय नुब्ला आं गिया हौवायानो दख'ना गानग्रा हारियानो जाबाय मिया हे सोर बासायदो नङाबा बुथारसिगोन आंखौ जायलिया बोराय बाथौ मा जाबावगोनलै बहा थांनाय नोंनि महरा गोजा गोजा नोंनि ब्लाउसआ गोजा गोजा नोंनि दारि अ सरि नोंनि दख'नाया गोजा गोजा मायबासो मायबिसो बुंफ्लांबाय टेव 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 सोनिया दिल से लगा दे सोनिया दिल से लगा दिल ले सेव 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 चे चेव चे चेव सेव चे चेव तेरे याद तेरे नीना तेरे आरो दिनै आंहा मोसौ थांसै आंहाबो आरो गाबोनबो थांसै